हेलो लोगोफोर खुलुमबाय सरि खुलुमबाय गिबि गिबियाव नोंथांमोनखौ दिनैनि बे फिसा ब्लगखौ बरायनाय जाहैबाय आरो लोगोसे आं दा थांखु कलेज जानानै नोंथांमोननो संनानै देखायदों ओंखाम दा आङो दैयाव ओंखाम जाना लाबाय आरो लोगोसे नै सारायाव थाव गुदुं फुदुंखाबाय आरो लोगोसे नैथिंजाय आङो आलु फान्थाव बेलाथि दुन्दिया सामब्राम गोजा बानलु आरो लोगोसे नैखौ मा होनोमोनलाय सामब्राम गुफुर हाइजें देनानै लाबाय आरो लोगोसे साइडआव अमाखौबो सुना लाखाबाय दा बिदिब्ला आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव संनानै देखायगोन अमा बेदर स' आं बिदिब्ला सामब्राम गोजा आरो बानलु सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ एखेलगे ज' होखाबाय दा आङो बेयाव एसे हालदै होबाय मानो होनबा कालार जानायनि लोगोसे आं हालदैखौ मोनामनाय मोनो उनाव होबाय बेनिखायनो आं सिगाङावनो एवनाय होखायो दा बिदिब्ला आं अमा बेदरखौ होनानै एरनानै दोनबाय आरो दा आं बेखौ 5 मिनिट 6 मिनिटनि थाखाय खोबना दोनबाय आरो लोगोसे 5 मिनिट 6 मिनिट खोबनायनि उनाव नायबाय जे दैया गावनिया रानबाय आरो लोगोसे आङो फान्थाव बेलाथि आरो नैबे आलुखौबो एखेलैनो बेयाव ज' होखासिगोन दा बिदिब्ला माबायदि जायो नैथि संनाया सिख्लाफोरनि बायदिलाय बहाथो जानो बिसोरहा मालाय न'आव गुलि गुलि संबाय थायो हिन्जावफोरा जों आरो बाहेरायाव खनसे खननै संना जानाय बेनिखायनो थावा थावानोसै साला लाइन थांना होबायलै सरि लोगोफोर दहाय लाइन थांना होदोंमोन बेनिखायनो नोंथांमोननो भिडिअखौ फुरा देखायनो हायासै दा आंनि अमा बेदरजों आलु संनाया नैबेनो माबायदि जायो मिथिला बेनिखायनो आं दा ट्राइ खालामनो थाखाय नैयाव सामब्राम गोजा नारें बानलु संख्रि आरो एसे बेदरखौ लाबाय दा आं जानानै नायनोसै माजों जानो होननानै सानोबा आं दा एसे गन्थं गोलाव लाना दों आरोना लोंग्रा बेखौनो आं दा एजों साखिनोसै स' नोंथांमोना आंनि दिनै बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो कमेडियान बि इउटुब चेनेलखौ सरि कमेडियान बि इउटुब चेनेलखौ